बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। टंलायाव सासे बर'आ सासे हाबा जागोदान आइजोखौ जिनाहारि खालामदों। टंलायाव थांनाय शुक्रबार खालि सासे हाबा जागोदान आइजोखौ जिनाहारि खालामना जोबथेसालिनि आलासि जानो गोनां जादों। टंला बटाबारि गामिनि सासे हाबा जागोदान आइजोखौ अजित बर' मुंनि दुथाङा न'आव रावबो गैयैनि खाबु लाना बे मुगैथाव खामानिखौ मावो। उनाव बिहामजोनि न'खरनिफ्राय जाथाय खालामगिरि दुथांनि सायाव टंला थानायाव गांसे एजाहार होनाय जायो। एजाहार मोननाय लोगो लोगोनो टंला पुलिसा दुथां अजित बर'खौ नागिरना न'निफ्राय फुङावनो हमना थानायाव लाबोयो आरो जोबथेसालियाव दैथायहरो। बेराफारसेथिं बे जाथायखौ टंला दखरा राभा फरायसा आफादआ गोख्रों रावजों सोंखारिना दायनिगिरिखौ आयेननि हेफाजाबै गोख्रों साजा होनो सरकारनि फारसे दाबि खालामदों। नैथियाव दङ। बिटिआरनि गाहाय प्रमद बर' आरो आसाम केबिनेट मन्थ्रि इउजि ब्रह्मआ दिनै कक्लाबारि बियाबनि एलपि इउपि आरो हायार सेकेन्डारिनि गाहाय फोरोंगिरिफोरजों सावरायज्लायदों। कक्लाबारि बियाबनि सिङाव थानाय सोलोंथाइ बिथिंनि फोरोंगिरिनि जेंना आरो सोलोंथाइ होनायनि सायाव सावरायज्लायनाय जायो। बे सावरायलायनायनि उनाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि फैगौ साननै सानथामनि गेजेरावनो थिसनथाइ बिलाइ मोननो हासिगौ गोजौ फरायसालिनि टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा। थामथियाव दङ। दिनै 18 जुलाइ रबिबाराव फेसबुकआव बर' हारिनि सासे बिर जोहोलावा ट्रेन्डिं जादों। बिर जोहोलाव रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालिनिफ्राय उदां जायाखै। बिथां बिर जोहोलावजों लोगोसे जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बारग' एनडिपि केडारफोरखौ थाबैनो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौखौ लानानै दिनै फेसबुकआव ट्रेन्ड जानायखौ नुनो मोन्दों। हेशटेग नरेन्द्र मोदी, हेशटेग अमित शाह, हेशटेग डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, हेशटेग प्रमद बर' लिरनानै ट्रेन्ड खालामनायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि डि.आर. नाब्ला बिथांखौ थांनाय 2010 मायथाइनि 30 एप्रिल खालि बांलादेश हादरनि राजथावनि ढाकानिफ्राय आथिं आखाइ खाग्रबनानै भारतसिम लाबोनानै जोबथेसालियाव जोबनानै दोनदों। ब्रैथियाव दङ। उदालगुरियाव एनएलएफि सन्देहजों 4 बर'फोरखौ हमदों। 37 बिएनएसएसबिआ उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि पुलिस थानानि सिङाव थानाय टंकी बस्ती ओनसोलाव एनएलएफि सन्देहजों 4 सुबुंखौ हमो। मख'नो गोनांदि उदालगुरि जिल्लानि एनएलएफि कमान्डार जेफ्रुस नार्जारिखौ खास्रि बिस्रियै बुथारनायनि उनाव उदालगुरि पुलिसआ आसाम अरुणाचल सिमनानि अरनबारियाव अपारेशन खालामदोंमोन। एसएसबिनि जवानफोरा बे 4 सुबुंनिफ्राय गंथाम आखाइजों बानायनाय सिलाइ, गंथाम मबाइल फन आरो रेजिस्ट्रेशन नाम्बार गैयै गंनै मटर साइकेल बोखांनो हायो। एनएलएफि सन्देहजों हमजानाय 4 सुबुंफोरखौ गिलासुबा गामिनि दैमालु बर', फुलातार गामिनि आदुलाम्बि गयारि, 2 नं सिंग्रिमारि गामिनि सुक्राम बर', रामपुर गामिनि अरुप बर' होननानै सिनायथिनो हादों। एसएसबि जवाना बिसोर 4खौ डिमाकुसि पुलिसनि आखायाव गथायना होयो। मख'नो गोनांदि बिसोर 4खौ बबेबा उदखारि दोलोजों सोमोन्दो दंमारो नामा बिनि सायाव नायबिजिरगासिनो दं। बाथियाव दङ। थांनाय शुक्रबार खालि आसामनि रांबावजा जथुमाव बारग' एनडिपि केडारफोरनो रिहाबिलिटेसन पेकेज फोसावनायखौ उदालगुरि जिल्लानि बारग' एनडिपि केडारफोरा गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे खालि बाजेटाव दैखांनानै फाइल सिङाव सोनानै दोनो। इमप्लिमेन्ट जुदि खालामा जोंनि लाइमोनफोरा आरोबाव गोदान राहा साननो गोनां जागोन, सोमावसारफिननाय फारसे साननो गोनां जागोन। बिनिखायनो सरकारनिसिम जों खावलायो बिथांमोना जाहाथे थाबैनो बारग' एनडिपि केडारफोरनो साख्रियानो जा एबा पेरामिलिटारियानो जा एबा सिभिल साख्रियावनो जाथों जायखिजाया थाबैनो मावफुंनांगौ। माबा मोनसे कोटा होनानैबाबो बारग' एनडिपिफोरखौ सरखारि साख्रि होनानै मुखुब खालामनांगौ। बिसोरनि जा न'खर सालायनांगौ बिफोराव जेन सरकारा मदद खालामो बेखौनो जों आसा खालामो। लोगोसे गोदानै जोनोम मोननाय बर'नि हाथियार दैग्रा एनएलएफि आफादआ सरकारा नेवसिनायनि थाखायनो जोनोम मोनदों होनना रोखा बुंथियो उदालगुरि जिल्लानि बारग' एनडिपि केडारफोरा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।